हेल' लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बे गियान ब्लग इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायबाय। नै दिनै जोंना जोबथा सान ECCE ट्रेनिं सोलिगासिनो दंमोन धालिगाव हाइस इंलिश स्कुलाव। दा बे ट्रेनिंआ फैनानै सानबा फैनानै दिनै जोबथा सान। बे जोबथा सानाव जोबोद इन्टारेस्ट जादोंमोन। बे जोबथा साननि जोबोद इन्टारेस्टनि माखासे एक्टिभिटिस जायनाखि जे फरायसाफोरखौ गोसो बोहोनो हानाय आरो मोनसे मुजिथाव आरो इन्टारेस्ट गोनां जायनाखि गथ'फोरनि गोसोखौ बोनो हायो बेबायदि माखासे गोबां एक्टिभिटिस जानानै थांनाय जादों। दा बे एक्टिभिटिसफोरनि सोमोन्दैनो आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो आखायाव लादों। अब्ला नायलांदो। Sometimes I know you hurt from everyone telling you lies, but you just wanna lose your mind. I know you hurt. Let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Angin tinggi nama. Anginnya tinggi nama. Nama. Anginnya tinggi nama. Angkam sejana ya. Angkam punggung lagi ya. Asamni Mundangka Rangga. Gang sujagra nama.
Mufur. Kaya nama? Kaya. Ang bir na rin mo naman. At siya tumbiyan na? Nenggo. Ang lakad mo kaya nama? Kaya. Ang kaya nama? Muni mo na? Siya kaya tayo na? Angin mau kain nama? Aku yakin akan beli nama. Oh, nggak tuh mulai masuk. Angin aja sih kalau nama. Angin dari nama. Angin itu dari nama. Baik mari jadi. Nama. Kurma. Jadi program malam jangan bikin begini. Anda naik dulu bang. Naik dulu. 대 타워 글로벌 그죠 치가 어거 치가 그죠 Dania साफ्रोम बेयावबो फिथाइनि नाम दंजोबो बेनिफ्राय मेथाइ खननानै गाबज्रिगोन जायनि फिथाइखौ गाबज्रिदों बेनो बैयाव थांनानै लाहैनांगोन सोर मोनजायो मोनासै नैबे मेदामा मोनबाय जोंना फै लोगोफोर फै फिथाइ जाहैनि फै मैदेरफोर जाग्राफ्रा थांबाय हनै बेबायदिनो जोंनि ट्रेनिंआ जोबोद रंजा खुसि आरो जोबोद मोजाङै जोबनानै थांदों दा बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जाहाथे लाइक खालामना होयो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होयो बिनि थाखाय आं नोंथांमोन बयखौबो खावलायनाय थाबाय दा बिदिब्ला फिन खनसेबाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आसा खालामनानै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय सारा मोनबाय नै